बाक्सा मुसलपुरनि उन्दै गथ' रैमु बसुमतारिया गोब्राब बेरामजों भुगिनानै दङ। बाक्सा जिल्ला मुसलपुर आमबारि गामिनि बिफा प्रहुल बसुमतारि आरो बिमा पदुमि बसुमतारिनि आंगो फिसाजो 7 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा रैमु बसुमतारिया गोब्राब ब्लाड केन्सार बेरामजों भुगिनांदों। उन्दै बैसोआवनो बेरामजों नोरजिया जानांदों रैमु बसुमतारिया। आथिखालाव बिनानावखौ गुवाहाटी GMCHआव फाहामथाय होगासिनो दङ। फारसेथिं नखरनि हालोदा रांखान्थियारि बिथिङाव लोरबांथिजों साग्लोबजानाय। बेनिखायनो 7 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसा रैमु बसुमतारिखौ फाहामथाय होनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जादों। बेनिखायनो नखरनि बिमा बिफाया खुंथाय गोहो सोरखारनि दैदेनगिरि समाज सिबियारि रायजो राजाफोरनिफ्राय जा एसे हायो अनसुंथाइ हास्थायदों। अनसुंथाइ हरनो थाखाय बिफानि बेंक एकाउन्ट नाम्बाराव हरनो आरज गाबदों। एकाउन्ट हल्डार प्रहुल बसुमतारि, एकाउन्ट नाम्बार 352764135883, IFSC कड SBIN 0005243।